रशमानि र'दाव जानाङा रशमानि खौरां नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बिनि सिगां आं मोनसे खौरां सोलोंनो नागिरदों डायनामिक लिडार एबसुनि मस्ट पावारफुल होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बिथां दिपेन बर' सारनि माखासे बिबुंथि पर्बतजरा हालामनि जायनाखि टार्मिनाल प्रजेक्ट बेखौ लानानै साफ्रोमबो रायजो राजाया मिथिना लानाया गाहाम बिनि उनाव बा गेजेरफ्रावनो थांनो हागौ जों रशमानि खौरां गोबां भाइराल जानाय निउस चेनेलफ्राव बर'नि पर्टेलफ्राव नुदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकार बेनि उनाव आदानि ग्रुप बिथांमोननि अफिसियेल्स एपिडिसिएल लोगोसेनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस पर्बतजरानि सिभिल एसडिअ सार्कल अफिसार आरो पर्बतजरा बासबारिनि जोंनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि जायफोर सेनियर्सफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद जोंनि क'क्राझार जिल्ला जोङो जथायै दिनै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मासि लानायजों दुलाराय बर' फरायसा आफादा बासबारियाव माने गायसननो गोनां थार्मेल पावार प्लान्टखौ लानानै थांनाय 10-15 दिनाव जिखिनि थासारि जिखिनि जेंना नुजादों बे थासारि आरो जेंनानि सायाव गोथौ आरो गुवारै जों सावरायो आरो बे सावरायनो थाखाय जोंनिफ्राय अफिसियेल लेटार हरनाय जादोंमोन जे गिबियाव जोंखौ बुजायनांगौ जोंनो खिन्थानांगौ जोंनो मिथिहोनांगौ आरो बे लेटार हरनाय बायदियै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासैबो थार्मेल पावार प्लान्ट गायसननायनि जिखिनि एजेन्सिसफोर दङ बिथांमोनखौ हांख्रायनानै जथायै दिनै मोनसे जोबोद ओंथिगोनां गोथौ आरो गुवारै मोनसे सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा पर्बतजरा बासबारिनि बा दुखि जरा पाग्लि जरा पार्ट 2 आरो जेसेबां बे रायजो राजाफोर दङ बिथांमोननि सार्थखौ बिथांमोननि जि मोनसे ग्रिभेन्सेस बिथांमोननि सेन्टिमेन्टारि इमसनखौ गिबियाव लाखिनानै प्रायरिटियाव लाखिनानै जोंनि जिखिनि दाबिफोर दङ जोंनि जिखिनि कनसार्नफोर दङमोन जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दंमोन बेखौ जोङो दिनै हाउसाव बे सावरायनायाव जोङो लाखिदों एस्टाब्लिश खालामदों आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो एपिडिसिएल आरो आदानि ग्रुप आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो स्पष्टयै बुंदों जे बे पावार प्लान्टखौ गायसननो थांनायाव जिखिनि गिबि मेप बानायनाय जादोंमोन आरो दा फोर्थ माने ब्रैथि मेप बानायनाय जादों गिबि मेपआव जोङो नायदों जे नंगौ बै समाव रायजो राजानि माखासे जि ओनसोलफोर दङमोन गामिफोर दङमोन बेयो सेटेलाइट मेपआव सरजाल जादोंमोन सेटेलाइट मेप नाथाय रायजो राजानि जि दाबि दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों दाबि लाखिदों जे रायजो राजानि क्षय क्षति जानाय रायजो राजानि माने खहा जानाय कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायनाय नङा आरो बे खोथाखौ लानानै खेबनै खेबथाम आरो खेबब्रै दिनै फोर्थ जि मडिफाइड मोनसे मेप जोंनि जि दाबि जोंनि मिथिनाय हास्थायनायाव सरकारनिफ्राय सार्कल अफिसारा जिखौ देखायबाय बेयाव गंसेबो नखर गंसेबो गामि गंसेबो खेथि बारि बागान बा लामा स्कुल इन्स्टिटिउसन बेबायदि जेबो गैया गामिनिफ्राय खेथि फोथारनिफ्राय 200-300 100 मिटार गोजानाव दिनैनि जि गोदान मेप बे मेपखौ बिथांमोना तयार खालामदों आरो बिथांमोना बुंदों जे 33% ग्रीन जन जेरै बेयाव साल बागान दङ दंफां लाइफां दङ बे ग्रीन जनखौ बिथांमोना प्रिजार्भ खालामनानै भारत सरकारनि नियम बायदियै बिथांमोना बेखौ लाखिगोन होननानै बुंदों दा जोंनि गिबि कनसार्नआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु कारनाव रायजोनि खहा जानाय बारि बागान न' बां खेथि बा जि दङ बेयाव बे सम्पतिफ्रा कुनु कारनाव बे थार्मेल पावार प्लान्टनि सिङाव जाहाथे कुनु कारनाव फैया कुनु सासे मानसिखौ एभिक्सन खालामनाय बिनिफ्राय खारनो गोनां जानाय आरो बिथांमोननि सायाव बायदिसिना थासारि जानायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैया जोंनि सार्थआ बासबारि ओनसोलनि रायज पर्बतजरा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि सेफ्टि सिकिउरिटि बिथांमोननि भबिष्यतनि थाखाय नोजोर बोनानै खामानि मावगोन लकेल इन्ट्रेस्टआव खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों दा बेखिनि खोथाया दिनै रायलायनाय जाबाय दिनै रायलायनाया बे फाइनाल नङा
जों दिनै गिबि खेबनि थाखाय अफिसियेलि बिथांमोननिफ्राय खोथाखौ मिथिबाय, जों खोनासंबाय, जोंनि दाबिखौ जों लाखिबाय। बिनि उनाव जोङो रायजो राजाजों रायज्लायगोन। पर्बतजरा, बासबारि, पाग्लिजरा, दुखिसुखिजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोननि जि गुबै ग्रिभेन्सेसफोर दङ, कनसार्नफोर दङ, जों खोनासंगोन आरो रायजो राजानि सार्थआनो जोंनि प्रायरिटि। रायजो राजाया जेखौ सानदों गिदों बे इस्युखौ जोङो लानानै बिटिआर सरकार, आसाम सरकार बा जि लेभेलसिम थांनांगौ आदानि ग्रुप इपिडिसिएलसिम जोङो थांगोन। थ' नोंथांमोना नुनो मोनबाय दिपेन बर' सारा मा फोरमायदों बर' बिमा रावैनो। दानिया फैदो रसमानि खोथा। गोबाङा मा जादों आदा मा आरो गोबां जोंनि पर्टेलफ्रा फोसावदों। लाइमोन बैसो, जौमोन बैसो बयहाबो राइट्स दङ सोरखौबा मोजां मोननो थांनो। बेयावलाय जोंहा मा बुंनो दरखारनो, निउसआव दामगासिनो दङ। बेखौनो बुजिनानै लादो। मालाय सोरजोंबा थांदों बा मादों जोंहालाय बुंनोलाय मा, गाव गावनि लाइफ, बयबो गाव गावनि गोसोनि राजा रानि, बुंनांगौ दरखार गैया होननानै आं सानो आरोना। बुंनाया गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालामनो हागोन। बेखिनियानो। डियार नाब्ला सारखौथ' लोगो हमबाय आरो मोनसे जायगायाव थांनि फुल भिडिअखौ आपल'ड होगासिनो दङ बावैसोनि उनावनो। मा मारमोन जोंनि अकेजनआ, बोरै नुनो मोनगोन। लाभ इउ अल।